हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ नायगिरि लोगो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दा नोंथांमोननि थाखाय मोननैसो इम्पोर्टेन्ट आपडेट्स लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामला भिडिअखौ स्टार्टिं खालामदिनि। दा नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो शेयारिं खालामनो सानदों। दा लेबार वेलफेयार डिपार्टमेन्ट जोंहा लेबार कार्डखौहाय माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ, जोंहा लेबार कार्ड एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ डकुमेन्ट्सफोराहाय, बिनि बागै आं नोंथांमोननो मिथिहरनो सानदों। दा लेबार कार्डखौहाय जोंहा गोबां सुबुङानो एप्लाइ खालामबाय नङा होमबा, आरो गोबां बेनिफिट्स मोनबाय, गोबां बेनिफिट्स लागासिनो दङ लेबार कार्डनिफ्राय। दा खायसेया अफलाइन एप्लाइ खालामदों आरो खायसेया अनलाइन एप्लाइ खालामदों। दा अफलाइन आरो अनलाइन मा डिफारेन्स आं खिन्थाहरनो सानदों। नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामोब्ला नोंथांमोना अफिसावहाय हैथारनांगोन। दा बबे अफिसाव हैनांगोन? नोंथांमोना मोनसे गावबागाव डिस्ट्रिक्टआवहाय लेबार अफिस थाखायो, बे अफिसावहाय नोंथांमोना थांनानै हैबानो जाबाय आरोखि। बेनिफ्राय अफलाइन जाय बिथांमोना अफलाइन खालामो बिथांमोननि थाखाय साबसिन आरोखि। अफलाइन खालामग्राफोरा साबसिन जायो, मानोना अफलाइन एप्लाइआहाय थाबैनो जायो आरो अफलाइन एप्लाइआ डाइरेक्ट लेबार अफिसावहाय एप्लाइ जायो आरोखि। अफिसाराहाय नोंथांनि गासै डकुमेन्ट्सखौहाय लाखिजोबनानै एप्लाइ खालामना हरो। दा नोंथांमोना सप्तासेसोनि गेजेरावनो नोंथांमोना लेबार कार्ड आइडिखौहाय मोननो हायो आरोखि अफलाइन एप्लाइ खालामोब्ला। बेनिखायनो आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम, दा नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालाम, जेसे हायो एसेनो, मानोना अफलाइन एप्लाइआहाय साबसिन जायो। अफलाइन एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। दा आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो मिथिहोनो सानदों, माखासे बेनिफिट्स जोंहा दङ लेबार कार्डखौ एप्लाइ खालामना लायोब्ला। जोंहा माखासे बेनिफिट्स लानो हायो। जोंहा लेबार कार्डनिफ्राय माखासे गोबां बेनिफिट्स मोननो हायो। दा बे बेनिफिट्सफोरा मा आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फारि स्टेप बाय स्टेप बे भिडिअनि गेजेरजों खिन्थाहरगासिनो दङ। नोंथांमोना स्किप खालामाजासे भिडिअखौ फारि नायलांबानो जाबाय। दा जोंहा नै फार्स्टआवनो डेथ बेनिफिट। मानि डेथ बेनिफिट होनोब्लाथ' नोंथांमोना बुजिखायो, थैनायनि नङा होमबा, थैनायनि स्किम बियो। दा मा होनदों मा होनदों नोंथांमोना नायबानो जाबाय। डेथ बेनिफिटआवहाय मा लिरना होदों बिथांमोना, बेखौ फरायना नायदो। मा होनदों बेयावहाय? जोंहा सोरबाफोर लेबार कार्ड गोनां सुबुङा जुदि हथातखरि ओरैनो नर्मेल थैयोब्ला आरोखि ना, नर्मेलहाय थैयोब्ला बिथांनि जायनाखि लेबार कार्ड एप्लाइ खालामनाय समाव बै थैनानै थांनाय बिथाङाहाय नोंथांखौ नमिनि खालामना गालांदोंमोन। बे नमिनियाहाय बेसेबां फैसा केस मोननो हागोननो? 50,000 केस मोननो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 2 नाम्बार 2 मा होनदों? जायनाखि लेबार कार्ड गोनां सुबुङाहाय माबेबा मोनसे एक्सिडेन्टजों हथातखरि थैना थांबाय, अब्ला नोंथाङा बेसेबां मोननो हागोननो? नमिनियाहाय जायनाखि नमिनि 3 लाखसिम नोंथाङा मोननो हागोननो। दा बेखौ मिन्थिबाय नङा होमबा? बेनिफ्राय जों नेक्स्ट स्टेपाव बारनि। आरोबाव बिथांमोना फिउनारेल एसिस्टेन्टनि होदों। जेनेबा गोथै थैनानै थांनाय सुबुंखौहाय बिथांखौहाय गारनो थाखाय, सावनो थाखाय बिथांनि नामैहाय बेसेबां केस मोनबावगोननो? 5,000 एक्सट्रा मोननो। 5,000 एक्सट्रा बेनिफिट्स होनाय जाबावगोन बिथांखौ गारनो एबा सावनो थाखाय आरोखि बे स्किमाहाय। बेनिफ्राय जोंहा बेवहाय लिरना होदों जेनेरेल पेन्सन दं, माखासे पेन्सन दंबावो। पेन्सननि बेनिफिट्सआ मा रोखोम? नोंथांमोना बे लेबार कार्डआवहाय 3 इयार्स जानांगोन, लेबार कार्डआ 3 इयार्स गोजाम जानांगोन आरोखि। ओमफ्रायहाय नोंथाङा पेन्सन हिसाबै मान्थलि बेसेबां मोननो हागोन? 2,000 प्लास 100, 2,100 नोंथाङा मोननो हागोन आरोखि बे जेनेरेल पेन्सननि स्किमावहाय। बेनि थाखाय नोंथाङा 60 इयार्स एज जानांगोन, 60 बोसोर जानाय जानांगोन बेखौ मोननो थाखाय। दा 60 बोसोर बैसो जाब्लासो नोंथाङा बे पेन्सनखौ मोनगोन आरोखि।
बेनिफ्राय नोंथाङा नैबेयाव नायना लादो डिसेबिलिटि पेन्सन दं जोंहा जायनाखि सुबुंफोरा लेंग्रा बेंगुरा जायनाखि माखासे हेल्थनि प्रब्लेम बिथांमोननि थाखाय जोंहा मान्थलि बेसेबां होगोन पेन्सन हिसाबै 2100 बेनिफ्राय बिथांमोननि थाखाय एक्सट्रा केस होनाय जागोन बेखौ बिथांमोना बेवहाय बुंदों। बेनिफ्राय जोंहा स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय कास्ट एवार्ड दङ बेवहाय बिथांमोना कास्ट एवार्ड हिसाबै 5000 4000 3500 बेबायदि होगोन गथ'फोरनो आरोखि गथ'फोरनो चिल्ड्रेन्सफोरनो फरायनो थाखाय जायफोरा 75% लानानै पास जादों बिथांमोननो ओमफ्राय बेनि गोजौआव 75 65 55% लानानै जायफोरा SSLC मेट्रिक आनजादाव पास खालामदों बिथांमोननो बेबायदि कास्ट एवार्ड होनाय जागोन बेखौहाय बिथांमोना बेवहाय लिरना होखादों रोखा रोखा नोंथांमोना बेखौबो नायना लाबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा चिल्ड्रेन्सफोरनि थाखाय जायफ्रा चिल्ड्रेन्स जायनि बिमा बिफाया लेबार कार्डखौ एप्लाइ खालामदों बे बिमा बिफाया जायफ्रा गथ' दङ जायफ्रा गथ' फरायनाय दङ फरायबाय थानाय रानिं फरायनाय आरोखि दा बिथांमोननि थाखाय मा दङ नैबाव नायदो क्लास 1 to 4 क्लास 1 निफ्राय क्लास 4 सिम 1500 होनाय जागोन बोसोराव बेनिफ्राय क्लास 5 निफ्राय क्लास 7 सिम 2750 थाखा करिया होनाय जागोन बोसोरावहाय ओमफ्राय क्लास 8 निफ्राय क्लास 10 सिम 4000 करि होनाय जागोन बेखौ बुंदों ओमफ्राय क्लास 11 निफ्राय 12 सिम ओमफ्राय ITI गोनाङाबो एलिजिबल जागोन बे स्कलारशिपखौहाय एप्लाइ खालामना लानो थाखाय ओमफ्राय मोननो हागोन दा बेसेबां क्लास 11 निफ्राय 12 सिम ओमफ्राय ITI प्लास 7000 मोननो हागोन आरोखि बेनिफ्राय जोंहा डिग्री गोनां एनि ग्रेजुवेट एनि स्ट्रिम जायखिजाया डिग्री गोनाङानो ITI लानायबाबो नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट जानायब्लाबो नोंथांमोना मोननो हागोन मा 10000 करि मोननो हागोन आरोखि बोसोरावहाय बेनिफ्राय नायदों नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट जायनाखि इन्जिनियारिं मेडिकेल कम्पिटिटिभ एग्जामिनेसन बेबायदि गोनां जाय पोस्ट ग्रेजुवेट MA BA MA MCOM BCOM बेबायदि लानाय जायफोराहाय PhD बेबायदि लानाय BE BTech इन्जिनियारिं कर्स बेबायदि गोनां बिथांमोननि थाखाय 20000 20000 करिया बोसोरावहाय होबाय थागोन आरोखि बेखौ नायनानै लाबानो जाबाय नै बेवहाय रोखा रोखा होना दोनखादों नोंथांमोना नायदो आरोखि फारि फारि बेनिफ्राय नोंथांमोना नैबे माखासे मेडिकेल लोमजानायनि थाखाय मेडिकेल एसिस्टेन्स लोमजानायखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेहाय माखासे माबा मोनगोन बेखौ नायनानै लाबानो जाबाय बेसेबां फैसा मोनगोन लोगोफोर नोंथांमोना आं बेखौ खिन्थाहरबाय थाला नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय फरायनानैहाय बेखौ खिन्थाहरोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जानो हागौ ओंखायनो आं खिन्थाहरनो सानबाय थाला नोंथांमोना बेखौ नायनानै लादो बेनिफ्राय जोंहा नैबाव नायबानो जाबाय मेटारनिटि एसिस्टेन्स होनदों मेटारनिटि एसिस्टेन्स होनब्ला नोंथांमोना मा बुजियो जायनाखि बेनिफिसारियाहाय हिन्जावसा सानै गथ' दङ बिथाङाहाय मेटारनिटि एसिस्टेन्टनि फाहाम हिसाबै बिथाङा 20000 रुपिस मोननो हागोन आरोखि बेखौहाय बुंदों ओमफ्राय बिथाङा बेसेबां जायनाखि बेनिफिसारि बिथाङा बेसेबां जानांगोन 3 इयार्स रेजिस्ट्रेसन जानांगोन 3 इयार्स फुराना जानांगोन आरोखि लेबार कार्डआवहाय दा बेखौ होनदों ओमफ्रायहाय ओरै नायबावदो नोंथांमोना जोंहा नैबेयावहाय मेरिज एसिस्टेन्स होनना बुंदों हाबा जानायनि बियो जायनाखि हाबा जानायनि फान्ड बियो स्किम बेखौ होनदों जायनाखि सानै गथ' बिथांमोननि गेजेराव जायखिया सासे जायनाखि हाबा जायोब्ला 5 इयार्स हाबा जानाया 5 इयार्स जाबायब्ला बिथांमोननि थाखाय वान टाइम मा होगोननो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होगोननो 25,000 होगोन 25000 करिया होगोन बिथांमोननि थाखाय हाबा जानाया 5 बोसोर जाबायब्ला आरोखि सानै गथ' दङब्ला 25000 मोनगोन सासेयाव बेखौहाय बिथांमोना बुंदों दा नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर दा
लेबार कार्डखौ एप्लाइ खालामब्ला बेसेबां बेनिफिट्स मोननो हायो, बेसेबां बेनिफिट्स दं जोंहा लेबार कार्डनि जोहैहाय जोंहा लेबार कार्डखौहाय जोंहा एप्लाइ खालामना लायोब्ला जोंहा मा मा बेनिफिट्स मोननो हायो, जोंहा मा स्किम फान्डफोर दङ, जोंहा मा सुबिक सुबिदा लानो हायो, सुबिक सुबिदा मोनगोन दङ, बेखौ नोंथांमोना बयबो मिन्थिबाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोना बिनिखायनो बयबो गासैबो नायगिरि नोंथांमोनहा जाय लेबार कार्ड गैया, नोंथांमोनहा सोरबाफोर फरायनाय गथ' दङब्ला, बिमा बिफाया सोरबाफोर फरायनाय रानिं फरायनाय गथ' गथाय दङब्ला नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ प्रसेसखौहाय अफलाइन एप्लाइ खालामोब्ला साबसिन जायो। नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे बयबो मिन्थियो आरो एप्लाइ खालामना लानो हायो। मानोना बेनि लेबार कार्डनि एप्लाइ खालामनाय समाहाय एनि टाइम लोगोफोर, नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय। नोंथांमोना लेबार अफिसाव थांनानै अफलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय। एनि टाइम बेनि एप्लाइ खालामनाय समा सोलिबाय थायो। नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय, जायफ्रा एप्लाइ खालामना लायाखै। दा नोंथांमोना जोबथारनायाव आंनि मोनसेल' रिकुवेस्ट लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं।